बुंथिनो हानाय खिन्थु आं हामबायसै जोंनि गोथार शास्त्रआव बुंदों गासै बिथिङाव गासै समाव इसोरखौ नोंसोरो हामबायगो आरो लागाबो प्रार्थना दिनैहाय बे मोनसे बिसेस सम जों बयनिबो थाखाय स्पेशेलि 2 नम्बर सनापुर बेप्टिस्ट चार्चनि थाखाय जोङो दहाय हिस्ट्रियाव खोनानो मोन्दों मोनसे प्लास्टिकजों खुंनाय मोनसे गिर्जानिफ्राय लानानै गावसोर हास'यियावहाय खेथि बिसिनि सहाय लानानै गिर्जा न' लुदोंमोन आरो दिनैहाय बे गोदान गिर्जा न'खौहाय गावसोरनि आखाइजोंनो बेखौ लुफुंनो हाबाय आरो आं खोनानो मोनबोदों आरो बे टेम्परारि साबसिन हामसिन आरो लुबावगोन होननानै आं दा नुनो मोनदों जोंनि बिबिसिनि प्रत्येकटा गिर्जानि मोनसे थांखिया जाहैबाय इसोरखौ खुलुमनो मोनसे मोजां न' जोङो लुनो जाहाथे जोङो बेवहाय गासैयै मण्डलनि गासै गेदेर उन्दै आरो खाथि खालानि बेबायदि लकेसनावहाय जोङो इसोरखौहाय जोङो खुलुमनो हायो दिनै आं कंग्रेचुलेसन्स होनो सानदों जोंनि बे 2 नम्बर सनापुर बेप्टिस्ट चार्चखौहाय जे बेबायदि इसोरखौ खुलुमनो मोनसे समायना न'खौहाय दिनै मोखाङाव नुनो मोनबाय आरो रंजा बोसोराव गावसोरल' रंजासै जों बयखौबो इसोरा आरो बिथांमोना जोंखौहाय बे अकेसनावहाय बाहागो लाफैनो जों मोजाङै समाव खिन्थु आंना मोनसे अबजारभेसन आंनि नोजोरावहाय आं नुनो मोनदों आरोखि मोजां गिदिर समायना गिर्जाफोरखौ नुदों खिन्थु स्पिरिचुवेलि जोङो डिक्लाइन जों जाबोगासिनो दङ सा जों इसोरखौहाय जोङो खुलुमबोदों मोजां गिर्जाफोर नुदों जोङो दहाय गिर्जायावहाय माखासेफोर मानसिफोर ओरैबायदि दं बर'दिनावल' हाबोमोन गोदान बोसोराव हाबोमोन आं जोंनि गिर्जाखौनो बुंनोसै दांसेबारि वान अफ द बिगेस्ट 150थानिबो बारा गिर्जा न'खर जोंनाव दङ खिन्थु जोङो काजलगाव हाथाया खाथि हौवाफोरनिजोंहाय आं हाफ किल'मिटार दा बे जोंनि प्रायरिटिया मा स्पिरिचुवेल डिक्लाइन जोङो गिर्जा न' जोङो लुनो नागिरदों बिराद गिदिर न' जोंहा प्लेन दङ लुगासिनोबो दङ खिन्थु जोंनि आत्मिक जिबनावहाय जोङो दा इसोरखौहाय जों सेकेन्डारि जों खालामदों स्पेशेलि बे बर'दिननि समावहाय जोङो नुनो मोन्दों जानाय लोंनाय गाननाय जोमनाय जोंनि थाखाय प्रायरिटि खिन्थु इसोरखौहाय जोङो जि खारनैहाय जोङो बर'दिनखौ दिनै मानिदों बे प्रायरिटिया जोङो सेकेन्डारि बा जोङो नेक्स्टआवहायसो जोङो दा बेनिखायनो आङो दिनैहाय बेखौनो बुंनो सानो आरो स्पेशेलि बे बर'दिननि सिजनावहाय जोंनि देग्लायनि जोंनि थांखिमोन मिसननि लुखांनायनि रेस्ट'रेसन जोङो गावनि जिबनखौहाय जोङो रैखा खालामनायनि एग्जामिन खालामनायनि बहाय गैया जोङो बहाय दं जोंनि शास्त्रआव बुंनाय बायदि दा जोंनि जोबनाय बोथोराबो खाथिसै इजराइलाव दा जुद्ध जाजेनबाय इजराइल इज फकास पइन्ट इजराइलाव हामासजोंल' नङा दा खाथि खालानि सिरिया येमेन आफगानिस्तान ओमफ्राय टार्कि जेसेबांनाखि बेवहाय जोङो मिथिनो मोनो ज' लालायनानै जिहुदिफोरनि एगेन्स्टहाय बे जाबोगासिनो दं जों जाबोगासिनो दं बेखौ फरायनाय खालामनो जों नुयो बेखायनो जोंनि स्पिरिचुवेल लाइफखौ जों रेस्ट'रेसन जों नुगोन आरो बे मोजां मोनसे अकेसन जे बे सनापुर बेप्टिस्ट चार्चनिफ्राय थाखायहाय जे गोदान मोनसे जोङो गिर्जा नुनो हाबाय बेवहाय जोंनि थाखाय बयनिबो थाखाय बे मोनसे इन्सपिरेसन जाथोंसै मोनसे थुलुंगानाय बाथ्रा जाथोंसै जे जोंनि मण्डलिखौहाय जोङो नट अनलि गिर्जाजोंहाय जोङो न'जोंहाय जोङो थुलुंगा खालामगासिनो स्पिरिचुवेलि जोङो लाइफखौ जों नुखाङो आं मोजां मोनदों दहायहाय जोंनि हिस्ट्रिखौ खोनानानैहाय जि मण्डलिया मोनसे प्लास्टिकनि न'जोंहाय जाबाय गिर्जा न'जोंहाय बिसोरो दिनैहाय मोनबासो मण्डलिया 6टा गायसनबाय नोंसोरो जेरैहाय हेल्प मोनदोंमोन गुबुनफोरनिफ्राय बे हेल्पखौ नोंसोरो बी आर क्रिएटेड टु बी अ ब्लेसिं फर आदार्स गुबुननि थाखाय जोङो मोनसे आशीर्बादनि जोङो लामा
जों जानांगौ आरो जोंनो जाखानांगौ आं दहाय हिस्ट्रियाव खोनानो मोनदों नोंसिनि बांसिन मावनाय बांसिन सार्भिस होनाय सासे मानसियानो सुगिदार सुगिदारा बियो गोबाव बोसोर आं बेखौ नामखौ आं गोसोआव थायासै but we are all called individually we are selected जोङो साफ्रोमबो जोङो selected इसोरनि बाथ्राखौहाय जों गोसोआव दिनैहाय बिमा सासेया बुंनो हागौ आंलाय बिमाखौ लेखाबो रोङा फराबो रोङा नोंनि दायित्वनि गथ'फोर दं जों सासेया बुंनो हागौ आंलाय माथो हौवाया आंहा जेबो रोङाखै नोङो मावो जायो इसोरनोहाय नोङो हो बेजोंहायनो नोंनि कन्ट्रिबिउसना जागोन जोङो लिडारफोरखौल' नायालासिनो गेदेर गोलावफोरखौल' नायालासिनो जों एभ्रि इन्डिभिजुवेल दिनैहाय दहाय हेल्प होनायखाय जों बे सनाफोरा दिनैहाय बेबायदि पर्यायावहाय फैनो हादों कंग्रेचुलेसन्स आरो जोंनि सेक्रेटारिया दहाय बुंनाय बायदि आरोबाव बांसिन साबसिन हामसिनै जाहाथे बे मण्डलिया आवगायलांनो हायो गुबुनफोरनोबो बे बाथ्राफोरखौहाय नोंथांमोननि GNW स्पन्सर खालामनाय नोंथांमोननि मावग्राफोरनि दारैहाय जों प्रत्येकजन जोंहाथ' बहाय मोनसे मोजां मोनसे अपरचुनिटि जोंनि खाथि खाला NCफोर दङ जोङो बिसोरखौहाय जोंनि इसोरनि बाथ्राखौहाय खुगाजों बुंनो नांगौ खुगाजों बुंनो नांगौ जोंनि बिहेभियार जोंनि बेबहारफोरजोंहाय जों बिसोरखौहाय इसोरनि जोङो आखुखौहाय जों दिन्थिनो बेनिखायनो आं दिनैहाय बे गिर्जा न' बेखौनायजों लोगोसे बेखौनो जों साफ्रोमखौबो आं एनकारेज खालामनो लुबैयो बिगिनिं फ्रम टुडे दिनै सासे बिक्ति बुंदों प्रत्येक मोनसे कमन वर्ड जोङो सब समाय प्रसाराव बिदिनो खोथा बुंनाय दङ दिनैनो yes दिनैनो this is the time आरो बे बर'दिननि सिजोना जोंनि थाखाय बिराद मोजां सम जों गुबुनफोरनोहाय जोंनि इसोरनि बाथ्राखौ जों हामबायसै धन्यबादसै बे सुंद' आं एसे गुसुङाव बुंनो सानदों एसे गोलाव जाबाय खमायदों आङो बे सनापुर 2 नम्बर सनापुर प्रेक्टिस मण्डलिखौ आरोबाव बांसिनैहाय इसोरनि खामानियावहाय आगान होनोहाय आङो एनकारेज होयो नोंथांमोना जेरै मावदों बेबायदिनो मावलांबाय था आरो जोङो बांसिनै